बर' हारिनि अल'खद समाव बर'नि राजखान्थि समाजारि हारिमु फोरोंगिरि बायदि बायदि आफादफोरा खौसे जाबाय। बर' हारिनि मोनफ्रोमबो अल'खद समाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो आरो मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होनना बुंनांगोन। हारिनि अल'खद समाव बर' हारिया खौसे जायो बे फोरमान जाबाय। दिनै भारत हादरनि बिसायख'थि आय'गनि 20 जुनाव फोसावजानाय डिलिमिटेशन ड्राफ्टखौ लानानै दिनै बरमा कलेजनि नब्लाङाव बर' हारिनि गासै राजखान्थि समाजारि आफादफोरा मोनसे गोनांथार जुथुमा सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बर' हारिनि मोननै मैखोम राजखान्थि हान्जाया आबसुनि हांख्रायनाय आरो बर' हारिनि थाखाय UPL आरो BPFआबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। लोगोसे आफादफोरा जादों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, UPL, BPF, दुलाराय गुदि फोरोंगिरि आफाद, आइजो अनसाय आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, बिसा, इउनाइटेड फरम एक्स NDB, ट्राइबेल संघ, अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशन बायदि आफादफोरा बाहागो लादों। बिनि अनगायैबो गोबां आफादफोरा बाहागो लाफादों। थारैनो अल'खद समाव राजखान्थि आफाद, समाजारि आफाद, हारिमु आफाद, सानसुमै लिरगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुना बाख्नायनो नांगोन दि दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाना जाफुंसार होदों होननानै। नंगौ, बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादा बर' हारिनि अल'खद समाव खौसे जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानै एबा थांनाय 20 खालारावहा फोसावजानाय भारतनि बिसायख'थि आय'गा डिलिमिटेशन ड्राफ्टखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि लकसभा बियाब जानांगौआव दरं लकसभा बियाब जानायखौ लानानै दिनै बर' हारिनि मोनफ्रोमबो खमैबो 20 बर' हारिनि माहारियारि आफादफोरा खौसे जानानै दिनै बरमा फरायसालियावहा सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै जुलाइ दाननि 9 अक्ट' आरो बिनि गेजेरावनो 20 तारिख चिरां जिल्ला एबसुनि मावखुलि काजलगाव जानो गोनां जे डिलिमिटेशन बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव गासै आफादफोर सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।